न'आलाय माथो मोजां साबानो रादाया सिरि सिरि बायनानै सम्पति बानायनानै दोनबाय बेफोरखौथ' जों मोनथियामोनानो रादाया बेयावबो हा बायनानै दोनदों मानिनांगोन बेटाखौ माथो रावबो नुजाला जिरायथ' होननानै बुंनानै अबाव थांखोब्रा साहा कापसेबो होला नामा एसे मायबाफोर मोनजागोन सानदोंमोन माथो मानसिफोरा नुजाफैला जिराय होननानै अबाव गुबुन थाखोब्रा रितुआ न'फोरखौ न' सिङाव हाबनानै एसे नायला नायसि खालामनानै फै मा दं मा गैया बेफोरखौ गासिखौबो नायनानै फै होननानै बुंदोंमोन थांसै नामा रावबो गैयासैना न' सिङाव हाबना दं नामा इखाय नै अबाव थांखोब्रा मानसिफोरा माथोबो खोनाया र' बे इसिङावनो नायग्रोनानै फैनोसै रितुआ नायनो होदोंमोन मा दं मा गैया माथो खालि गोजा जेबोआनो गैया इसिङाव बेयावबो जेबो गैया माथो बेयावलाय जेबो गैमारा माथोलै रितुआ थारखौनो बुंमारदोंमोन फैसा गैया जाबाय इसिङा खालि जागोन होननानै हांसै र' माब्रै सोरबा नुगोनसो आलासिया हारसिं जिरायबायलै एसे खामानि मावबाय दंमोन र' आङो सासेयाबो खामानि मावबाय दंना जि सुबाय दं बाबुनि जायो आलासिया दै लोंगौमोन खोमा दै लोंनो दै नांला दे दै लोंलायला दे आलासिनो होनोबो दा जेबो गैया सिनि सापातबो गैया बै दखानाबो गोजानथारना लायनो थांनांगौ दखानाबो बन्द'सो खोमा आं दहाय फुङावनो थांदोंमोन बन्द' माने साहाफोरखौनो सानसेयावनो खेबब्रै खेबबा लोङो नालाय सापातानो जोबबाय थायो सिनि सापातानो बेखायनो आरो मैयाबो हाथाय खालायनो थांनो हायासैना एसे गुबुन खामानियाव जों बायजोआव ओंखारलांबाय सानैबो हाथायखौनो खालामनाय जायासै जेबो मोनजालांनाय नंला दा आलासियाबो जायोलै जायो मा मोनजालायनांगौ बुरैया सैथान दङ थगायनो रोंसिगौ माथो थै मादै बेफोरखौनो जेबो नङा आं बेफोरखौ साहा थाहा बारा लोंखायालै जेबो नङा आं रादायखौसो नायनो फैखादोंना बेरायनाय बाजिनो खेबसे नायना फैनोसै होननानै हाबबाय आरो दे बेबायदिनो फैनांगौ गिजिर फैबाय था खबरफोर लानो औ मादै फैगोन दे रादायखौ नायहैगौमोन दे खेबसे नायगौमोनबा फै बै रुमसिम फै औ मादै थौ मा आयै बाजै सुदेमा दहाय फन खालायदोंमोन रादाया एसे मोजां मोनबाय न मोनाखै आयै आदाया आगोलनि बायदिनो एसेबो मोजां मोनाखैनो मानोथो मोजां मोनाखै एसेबो मोनथियालै आयै डाक्टरफोराबो मा खालायबाय दंबा आयै नै बाजैया फैसा दाहार बिनोसो फन खालायदोंमोन फैसा नांगौनो बेसेबा खस्थ' जादोंनो सोलिनो दालाय फैसाखौलाय अबाव मोननो माबा नोंनि गदनि माबा बे लन खनसय बेफोरनि इसेबो गैया अबाव दंखाय साननैसो सिगां फन खालायनायमोनब्ला मोनगौमोन खोमा बै जितु बिमाया लाना थांबाय दाखालि बावैसो नङाब्लालाय मोनगौमोन र' रावनावबो मोनला होनबा रावनाबो दंना गैयानोथ' र' बै बासन्ति नोमादैया बिनाव मोननो हानाय बिसिनाबो मोनसे गद दंथ' बिसिनावबो मोननो हानाय थांनाय नों सोंनानै फैनाय दाखालिबावै जोंफोरनि सिगां फैसा मोनदोंमोन बिसोरबो रावबो लायाखैब्ला मोनगोन खोमा दे माबोरै थांनाय सोंना फैथां र' होमब्लालाय आं सोंनानै फैनि थांनाय नोमादैया दंना गैयाथाय दाबायदि समाव सगावबो थाङो र' बियो बिखौ लोगो मोनाबाबो न'नि सोरखौबा बुंनानै फै औ आयै जागोन दे मोननायमोनब्ला हामगौमोन देलाया मा खालायखौथाय फैसा दाहार बिनो थांनो होनाया मोनदोंना मोनाखैथाय एसेबाबो मोननायब्ला हामगौमोन मोनाखै बायदिसो मोनदों बेनिखायनो फन खालायाखै बे नङाब्लाथ' फन खालायनानै खिन्थागौमोन दसे थानानै आंनो फन खालायगोन र' सिगाङावनो न'आवनो खिन्थानाय लाइ बिलाइखौनो एसे खाहैनोसै र' देराबाबो बेखौनो जानोसै नङाब्ला जानोबो जेबो मैगङानो गैला माइरङाबो दाहाय हरसिमल' थांसिगोन बेयो मादै रावबो गैया नामा बिसोरलाय मादै सोरहाय नै न'आवथिंसो दं आङो मादैयानो देलाय र' मोननायबा हामगौमोन मादैनाव बाप्रे बाप देलाया दिनै जोंफोरनाव फैदों औलै मादै र' सियारलायनि आङो मादै सियार नांथ'लालै नै आं माबा फैसानि खामानियावसो फैदोंमोन मादै फैसानि खामानि मामोनबा मादै नोंसिनाव फैसा दाहार मोनथ'गोन नामा खनसयनि गदनि देलाया हाबा जासिगोन नामाहाय सना दानो नायदों नामा नङा मादै फैसायाथ' गैला दे देलाय मोननायालाय मोनदोंमोन र' गदनिफ्रायबो
खनसेयावबो गैला बायदि मोनदों। गथनिखौ नै जोंहानो लाबाय। फिसाज्लाया बाइक बायनो होननानै बाइकआव एसे होबाय। मोनथारला होनबा मादै एसेबो गैला आरो लनफोरनिबो जेबो गैया? गैला लनबो फैथाराखै। फैब्लाथ' जों महिलाफोरा होगौमोनानो। फैयाखैयानो मोनाखै। फैसाखौलाय सोरनोथ' नांगौमोन न'आवनो ना सोरनोबा मालायनो? न'आवनो नांगौमोन र' आंनो एसे खामानि दंमोन दखाननि। माबोरैबासो मोनबाय आं। बिसोरो बाजिया नेनानै दंमोन खोमा फैसा मोनगोन होननानै। फनखौनो खालायनो माबोरैबा मोनबाय आं। मा होननानै बुंनो बाजैखौ। थेवबो फन खालायनानै खिन्थाहरनि र'। बाजैया आरो लामासो नायबाय थागोन। हेल'? औ। आयं नामा? औ। सोर? आङो आयं देलाय। आयं देलाय। मा? बाजै गैया नामा आयं? नै नोमबाजैया नै मबाइलखौ सुन्दायाव गारलांनानै बै माबा लाइ बिलाइ खाहैदों एसे बारियाव। बै न' उनथिं एसे फोदोंमोन आं बेखौनो खानो थांदों। मानोमोन? रायज्लायगौमोन। रायज्लायनोबा रहैनि। आयं जागोन दे नोंबाबो। माबा आयं बाजैया माबा बै फैसा दार लानायनि बाथ्रा बुंदोंमोन ना। आं नागिरदोंमोन गामियाव मोनासै रावनावबो। मोनासै? ओहो आयं मोनासै। नों बाजैनो खिन्था। मोननाय मोनबालाय हामगौमोन। आंलाय माथो सोरनावबा मोनगोन नामाथाय। गैया मोनासै आयं। जोंहा आइमोननिखौबो दाखालि गथनि फैसा फैनायखौ लागबाय मालाय दाखालिसो लाबायनो। आरो बासन्ति मादैनियावबो थांदोंमोन बिसिनियाबो गैयानो। गावसोरानो लादोंनो फैसाखौ। बेबायदिसो जाबाय होनबा एसेबाबो मोननायबा हामगौमोन। खस्थ'थार जादों सोलिनो। आयं आं बेखायनो नागिरदोंमोन। आं आरो सोरनाबा नागिरबायबागोन र'। लोगोनि सोरनाबा लोगोफोरनि गामिफ्राव दंलाबायो हनै। सोंगोन दे आङो। आयं दे सोंनाय नोङो सोंनानै सोरनावबा लोगोफोरनि गामिफ्राव मोनलाबायो ना मायो दे। जागोन दे आयं आं सोंगोन दे। दे होमब्लालाय। मा जाबावगोन जेथिंबो प्रब्लेम। नै नायदो बेनो बे एसेबो हामाखै। मा खबर रादाय? मोजांबा दे हामदो दे हामदों। बेबायदिनो उन्दुबाय था नोङो। सिरि मोननाङा दे। नै आं बेबायदिनो थाबाय था दे। नों बेबायदिनो थाबाय थाबोला नोंसिनि आयुआ गोलाव जागोन। आरो मोजां जाब्ला आयंखौ हास'नानै खान्दादा बानायना होगोन जोङो। मिथिबाय? नों दा बेबायदिनो थाबाय था दे। उन्दु मा सिमां नुबाय था। नोंनि बेबायदि हालोदखौ नुनानै बिराद मिनिनो ओंखारदों आं। बक्सि फैबाय नोङो? औ फैबाय। रादायखौ नायबोनाय ना? मोजाङै दंना बियो? मोजां माने आरो मा मोजां जानो। बेनो बे एसेबो मोजां जायाखै। खमानि पेसेन्टआवलाय अबाव मोजां जानो। मोजां जाबा डाइरेक्ट जाखागोन। बेनिफ्राय आं बुंनाय खामानिखौ मावनाय ना नोङो? चेक खालायहैनाय ना मा दं मा गैया? औ रितु खालायदों आं। नों बुंनाय बायदिनो खालायदों। चेक खालायजोबदों। जेबो नुखायाखै आंनि सिङाव। आरो आंनोथ' दै गिलाससेल' होदों। साहाबो गैया जेबो गैया। बुरिया बुंदों सापात गैया सिनि गैया लायनो गोजान जायो होननानै साहाखौनो फुदुंना होआसै आंनो। नंगौ गैमारा न'? जेबो गैमारला होनबा बिसिना जोब्बाय। औ बेबायदिनो मोनदों माथो। दासो मोनसिगोन बे सुदेमा। नायनि दिनै बेसेबां सम फिसिनो हायो हौवाखौ। इजि सान्दों। फैसा खामायनायखौ इजि सान्दों बियो। सायाव मोनजादोंथ' आंनि। आं खामानि नागिरनो थांदोंमोन। खामानि मोनासै। आं मा खालायनो रादाय? मा खालायनो आङो? माबा मोनसे खामानिफोर मोनगोन होननानै ओंखारलांदोंमोन आङो। जायनि न'खरावबाबो खामानि मावगोन आं होननानै। मोनासै आं रादाय खामानि। मानो बेबायदि जायो? आं नोंसोरखौ राननानै थानो होनो हाया।
खामानिबो होआसै आंनो एसेबां सानसे नागिरबाय आं खामानि मोनगोन होननानै रावबो लाखियाखै आंखौ आं दा मा खालायनो मा जाखो बिहामजो मानो गाबसोखौ आयै आयै मा जाखो सोरबा मायबा खालायदों नामा नि सोरबा मायबा बुंखो बुङाखै आयै रावबो जेबो बुङाखै आं जेरैबो लामा नागिरनानै आयै एसेबां सानसे खामानि नागिरबाय खामानि मोनासै आयै आङो मोनगोन दे बिहामजो मानो एसेबां गाबखौ नोंलाय सानसेबाबो मोनगोन ना मा जाखोनो आयै आं नोंसोरनो इसिङाव माइरं गरसेबो गैला खालि जानानै दंजोबो